थावखौबो फुननानै लाबाय लोगोफोर नै मा ओंख्रि संना दों खान्थाल बावबो थावखौबो फुनबाय आं नै आथानि थाखायनो लेम बानानै थांनाय बोसोरावबो जायाखै ओमफ्राय आखाइ बौलायलायबाय आं बेखौ माबादोंमोन मा होनोमोनलाय गोबौ खालामदोंमोन आयु लेम बायो आं हाखावनानै लाग्रोनि खान्थाल आलु बोरमा संनो नागिरदों लोगोफोर आव नै ओरै खालामनांगौ दैयाव आथाया खारो लोगोफोर बौगुलायनानै जि खस्थ' जाबाय आं ओरै हाखावनानै लाग्रोनोसै र' फिस फिस आयु बुथुवा जानानै थाबाय होनदांहाय माबाया बुथुवा या खस्थ' मस्थ' हाथारबाय आं ओरैहाय नै आथाया माबायदि गोजावो दैयाव आथाया खान्थाल जाबा आथा नाङो हिन्जाव लाबा लेथा नाङो होननायसो जानोसै ना बोरमाजों जानो लोगोफोर दिनै फिसालाखौ हस्टेलनिफ्राय लायगोन ओमफ्राय बेखौनो बोरमा आलु खान्थाल संनो नागिरदों सान गिदिर गिदिर हाबाय आं हेल' लोगोफोर आखाइ बौलायलाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो खनसे बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि मोजाङै दंथ'यो ओरै फैदो नै आङो नैबे खान्थालखौ दै गुदुङाव एसे रुनानै लाग्रोनोसै हालदै होनानै ओरै हालदै एसे कालार जालायनाय ओरै आराम आथाफ्रा खारजोबगोन आरोखि ना दसे एसे गोदौ होनानै आथा आरि खारनायफ्रा माबानिफ्राय फादुब एसे मोनजानाया खारगोन आरोखि ना बेखौ होयोबा नै ओमफ्राय आंना नै बेलाय बोरमा बेदरानो नै बेयो समफ्लखौ जिरनांगौ ओमफ्राय आं समफ्लखौ बिराद गोथाव मोनो दा फिसालानो मोजां होनानै जा समफ्ला माबा माबि बेखौ जागोन आरो ओमफ्राय नै आंना देगोना बानलुआ बांद्रायगोन आं दायो दोनफिनसै र' गथ'सो जागोन ना जोंनिबाथ' नांगौ खिन्थु गरम मस्लानि गोसा जागोन ना ओंखायनो बेखौ एसे दोनगोन बानलु सामब्राम दरनै हाइजेंखौ बांद्राय बुरजा होनो नाङा एसे गोखा मोनजानो नागिरो ओमफ्राय नै सामब्राम गुफुरा गोरलैसो ना ओंखायनो एसे बुरजा होबाय आं जिरा गरम मस्ला तेजपात माबा माबि होगोन ना ओमफ्राय आलुबो होदेरगोन आं एसे आंना फिसालाया बिराद आलु जानो मोजां मोनो आलु ओमफ्राय एवनानै लाग्रोनोसै नै माखासे बुस्थुफोरखौ नैबे एसे गोदौग्रोनांगौ लोगोफोर गरम मस्लाया आंना नैबे तेजपातखौ खावसे बिसिनानै लाबाय आं बेखौबो एवगोन ओमफ्राय नैबे बर' एलाइसि माने गिदिर एलाइसि आरो ओमफ्राय नैबे गलमरिस लं जाब्रां बानलु गोरान थाइनै होनसै कालारजों गोथाव मोदोमनायनि ओमफ्राय नैबे दालसिनि ओमफ्राय नैबे एलाइसि बेखौ आङो नैबे साराय गुदुङाव ओरै एवनानै लागोन लोगोफोर दसे आराम स्रेम गोथाव मोदोमनायनि ओमफ्राय एसे बारा जाबाबो माने गोखा मोनजायनि थाखाय बिदि एवनानै लानांगौ आरो ओमफ्राय नै आंना रुनाया जाबाय नै गोमोनो आरामनो बेखौ बोखांनानै लानोसै र' हाखु दाखु आङो बिदिनो फिसालाखौबो लायनांगौ ना संनानै गालांनानै लायनो आरो थाव गुबै होनानै लानोसै आलु खान्थाल एवनो आयु मा जाखो खान्थाल आलु एवनानै लानोसै जिमजिम दामदाम होननायसो जाबो मुहिनि संख्रि एसे होनोसै ओरैजाय हालदै एसे गावनि आन्था आलुखौ गासै बेदराव आं एवनानै लाग्रोगोन खांबाय करि मेखन नैलाय नै खांसै बाराबा गुब्रुगोनहाय आलु गोरलै ना एबार खान्थालखौबो एवनानै लानोसै आङो खान्थालखौ होनोसै बे थावआवनो एसे एवनानै लानोसै बरिया खान्थाल आयु थांनाय बोसोरनि जाबाय खान्थाल बिदि जायैया लेबनो बानानै
बिराद लुबैथारो आं जानो संख्रि एसे दायो बेदरजोंबो एवफाबावगोन ओमफ्राय दा बेखौ एसे एवनानै लाग्रोनोसै आं आलु बायदि खांनोसै आंनानै जाबाय दा बेदरजोंबो एवफाबावगोन आङो होनोसै नै बोरमानि एबार एसे बुरजा होगोन आं थाव गुबैखौ एसे बुरजा होनो लुबैयो थाव माबाखौ थाव गुबैखौ दाउ आरो बोरमायाव बुरजा होनो लुबैयो एसे ग्लुं ग्लुं जालायलायबाय नै एबार दाना आङो तेजपात होगोन ओमफ्राय सामब्राम गोजा दानिया बेदरखौ हरनोसै थारमाने आं सामब्रामखौ बांद्राय एवग्लायलाया मालाय दा गलिगोन मालाय सोरबा सोरबाथ' उनाव सेरायलायबावनो बेदरनि उनाव दै दङ खादायाव दोनाखै आं दांनोबो बागारदों जाबाय बेदरा खेबसे गरम मस्ला आखाइया गरम मोनलायलायासै संख्रि होनोसै लोगोफोर बिराद दै गनानै जामलायलायबाय नै संख्रि होनोसै आं दहायनिफ्राय होखादों आं बारा बांद्राय बुरजा होथ'ला दहाय होखादों बैयाव एसे एसे गावबागाव आन्था आन्थाखौ हालदै होथ'आ र' एसे एवनानै लाबावगोरनो थिब थाब बेरजासे नै लोगोफोर बिराद मोजां एवबाय आं नै बिराद थाव ओंखारबाय नै वाव दा हालदै होनोसै थारमाने बाव माबा दं नालाय बै समफ्ल'आ बिथै बायदि जायो नालाय ओंखायनो गोसोम जायो आरोखि ना अमा बिखाफोर बायदि आरो बरिया एवबावगोन आङो मोजांनो जत्त' एवो अत्त' मोजां जायो र' एसे हालदै होबावनांगौ फान्थावआव बांद्राय होजाखै मोजां एवबाय आङो नै दहाय ब्लेन्डाराव होनानै लानाय सामब्राम गोजाखौबो एसे होदां सामब्राम गुफुर आरि ओमफ्राय नैबे जिरा बेखौ हरग्रोनोसै आङो एसे हरनोसै बेदराव हाबनांगोन ना गरम मस्ला थादेरखानायखाय आं बारा बुरजा होआखै जिराखौ हवा में भांग मिला के एसे गोबाव एवबाय आं 5 मिनिटसो ओमफ्राय बेखौ होसनसै ना बावबो हाबनांगोन ना बेदरनि रसा फिसा होनसै एसे बेखौ आं कुकाराव सोगोन लोगोफोर कुकाराव गाबोनसै हाखु दाखु जादों नालाय फिसालाखौ लायनांगौ ओंखायनो कुकाराव संसै आं गाबोनसै फिसा होनानै दसे खोबहाब आराम एवनोसै दसे नै जाफिनबायना लोगोफोर कुकाराव संसै आं लोगोफोर हाखु दाखु जादों नालाय सारायाव संला संसै दैखौ दायो साराय आखायना हरबावगोन दानो एसेबो होआ र' आं ओरैनो एसेबो होनानै लाग्रोगोन फारसे जालायलायसिगोन नामा सि वा र' दै एसे होबावनांगौ लोगोफोर बेखौ आङो खेबबा सिटि खालामसै लोगोफोर आंना फिसालाया एसे गुरै जानो मोजां मोनो बेदरखौ खेबबा नङाबा 6 बार बिदि खालामसै
बन्द' खालामसै आं खेबसे गाबबावबाय गरम मस्ला होनानै आरो गोदौबावनोसै दसे गोदौबाय थासिगोन दे एसे गेब्रुबाबो अरजाला गोथावसिन मोनजागोन Nah yang nemen baik dong gravy penuh oंखारबाय ना nih साखिनोसै बार मोनथारबाय फाइनालि आंना बरिया बरिया गोथाव जाथारबाय एसे गेब्लेबाय माबाय गोथाव जाथारबाय बन्द' बनानै दोनबाय लोगोफोर बाय जानोसै दसे थानानै आंनि चेनेलखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक साबस्क्राइब खालामदे अननानै प्लिज